जों नरमनु खोनाजातनु खवाइ जुनालनि काइदक साब जुनालनि बिसिङाव चिनि जे भिलेज कमिटि दं माने भिलेज कमिटिनि जोंनि बुखुग्रगनो जों टिटि एडिसिनि हयते बुबाग्रानि नायकल जागबाय जों तिनि गियान खुतुं डिस्ट्रिब्यूशन खालजा फाइनाय सालो ओ खुतुं रक तिनि जों प्रत्येकटा बिसिनि पाँचजना खाय जों छयटा प्रत्येकटा साबजुननि पाँचजना छयटा चिनि और साबजुन 530 जनानो जों तिनि खुतुं याफारे देखा थिनांगो प्रत्येक बिसिबो जों 168 केजि थाय जों खुतुं रहर कांके प्रत्येकटा बिसिउनो 168 केजि बरिरकनो ओ खुतुं बागजागनाय बरिरक बेलायखनो खुतुं हामजागो ओ बरिरक बुबाग्रानि बागै काबनाय ओ बरिरक सातुङो बुबाग्रानि बागै मिसिन मिटिङै हिमनाय बुबाग्राना लगेरेनाय हायनाय बुबाग्रानि हामजागमं ताई कायसाबो बुबाग्रानि टुकेन अफ लाभ जों तिनि बुबाग्रा सरि हामयानि फाइमे फानो चिनि याक्तै चिनि जतो चिनि जुनालनि चेयारमैन साब जुनालनि चेयारमैन चिनि इएम्स अमेके जों मिलायो जों या फारलायखा जों हाजानि संथानायाव या फारलायखा बुबागान फारसेनि दाम दंथं मेसेज दङाबो साइडमाना बेरिया बस्तां बुबाग्रा तिनि ताबुक तो साइमेया खो किन्तु बर गोबां के मोजां खामो किन्तु मीडियायाव ताबो सागा दाक्ति लिचिनि बाय कक माका फाइ दङ बेलायखनो खाथुं जागनाय कक दङ बस्तां जोंहाबो बुबाग्रानि बुथै खोनाखांके ताबो खोनाथारनो हायैनो आंके साना मुसुलिया फाइनि साला जों बुबाग्रानि बुथै खोनाबायसो